लोगोफोरनै सोरां बारां जालायनोसै लोगोफोर जोंहा ना दिनै आइटेमा दिनैथ' निरामिससो आलु रुनाय सेफ्लेनाय बाथोन ओमफ्राय नैयो फान्थाव सावनाय बाथोन इखिजा मुला साकनि पियास लाबाय नेम्बु ओमफ्राय लोगोफोर जाहाथ' दिनै दालि ओंख्रिसो दालि दुन्दिया गोरलै लोगोफोर बिखिजा आरो तिता केरेला दै गुदुं नङाबा जायांदों मिथिबाय दै गुदुं नै आंना बिमा लोक्षि नै आं खुलुमग्रोयो दे इसोर बिदिनो मोनजाबाय थाथोंलै इसोर बाबा बेसेबां दं माबोरै बाथोन जानो बायोदां बारा दा बोराय थोरसुलायनो नोंथांमोननो खिथिनो आं दै सुखाखै नामा दाबो